बे साननैसो ओरैबायदि गरम ना गरमजोंनो गरम दिनैनिफ्राय अखा हानानै एसे थान्दा गोजोन मोनलायथारबाय बोथोरखौ ओरैबायदि माने सान्ति आरो अखा हानानै हेल' खुलुमबाय बयखौबो फिन मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय दिनै भिडिअखौ लाबोनाय जालायबाय थ' लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बे ओरैबायदि इम्परटेन्ट जागोन नोंथांमोना बुजि मोनगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि माखासे गोबां गौथुमफ्रानो गावजों गाव एना एनि जानाया जोबनाय नङा नामा ना जोबनानै थांमारनाय नङा नामा बे बाथ्राया गोबां साननो गोनां जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां आफादफोरावनो बेफोरबायदि गोबां गुलाय गुजाया जालांगासिनो दा नैबे बाथ्राया ओरै जादों साननैसो सिगां इउनाइटेड फ्रम एक्स NDFB जाय बिथांमोना माखासे प्रेस मिट खालामदोंमोन बेवहाय गावसोरनि माखासे बिबानखौ सोलाय सोल' खालामनाय जादोंमोन बे सोलाय सोल' खालामनायाव इउनाइटेड फ्रम एक्स NDFB नि जाय गाहाय नेहाथारि जेनेरेल सेक्रेटारि दानसोरां नार्जारि सारखौ गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय बोख्लायनानै एक्जिकिउटिभ मेम्बाराव थिसनबाय होननानै बिथांमोना फोसावनायाव जाय दिनै बिबाननिफ्राय बोख्लायजादों बा गुबुन बिबानाव थिसनजानाय बिथां दानसोरां नार्जारि सारा जाय गाहाय नेहाथारिनिफ्राय बोख्लायजानाय बिथाङा दिनै मा फोरमायखो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायोब्ला बुजि मोनगोन थारैनो उननि समाव जोंनि बर' हारिनि माखासे बर' हारिनि खामानि मावनो गोनां गौथुमफ्रा मा जाहैगोन थारैनो नंगौ बिथांमोना मैया मिटिं जादों ना मादों जोंनिसिम जेबो इनफरमेसनबो गैया नाथाय आं उनावहाय नुनो मोनदों जे बिथांमोना प्रेस मिट एबा फेसबुकनि गेजेरजों एगारदों जे आंखौ जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एक्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोनायनि दा बबे खारनाव अबा बबे रिजनाव खालामदों आं बेखौबो मिथिया जोंनिसिमबो खबरबो फैयाखै जों मिन्थिनो मोनाखै दा आं बेखौसो बुजियो जे जोंनि खामानि मावनाया जोबोद मोजां जागासिनो दङखाय खिन्थु बिथांमोना माबा मोनसे बाजानायबो दं नामा दा आङो सानदों बेंगलि रावाव मोनसे दङ बिराद बाक्य दङ जोबोद गोनांथार जे काजेर समाय काजि काजेर सेसे पाजि दा बे आं बेखौसो नुहुरो आरो दा जोङो जेसेबां नाजाबोनाय आंनि लिरनायजोंनो आंनि आखाइनि बे लग' बानायनायजों गासैबो इउनाइटेड फराम एक्स NDFB दाजानाय जोङो थांनाय 10 जानुवारि 2023 मायथाइयावहाय जोंहा BTR नि चिफ सार डिपुटि चिफ सार रोहोनगोरा नार्जारि सार आरो आबसुनि प्रतिनिधि जोंहा मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो आसामनिफ्राय चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि गासैबो जयैनो ट्रिपार्टाइट टक जादोंमोन दा बेवहाय दिल्लीयावहाय जोङो थांनानै 10 तारिख खालि बेवहाय आं फुटाप खालामदों जे जोंनि भुटान जेलाव थानाय नेपाल जेलाव थानाय गुबुन गुबुन स्टेटआव जे केस जानानै थानाय बेफोरखौ गासैखौबो बख'नांगौ होननानै आङो इउनाइटेड फरामनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै आङो डिमान्ड खालामदों बेवहाय बिथांमोना बुंबावदोंमोन जे बेखौ जोङो गुबुन हादोरनिखौ लाबोनो हाया होननानै बेवहाय जोंहा मानगोनां बुंनांगोन दिनै मानगोनां MP रोहोनगोरा नार्जारि साराबो बुंदों जे बै समावहायबो जुदि गुबुन गुबुन काश्मीरनिफ्राय लाबोलायनानै जुदि एगारनो हादोंबा जोंनि NDFB नि जोहोलावफोरखौबो गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय बा गुबुन गुबुन हादोराव थानायफोरखौ लाबोनानै उदां खालामनांगौ होननानै बिथाङाबो दाबि खालामदों दा बिनि अनगायैबो मार्च 1 खालि थांनाय मार्च 1 2024 बेवहाय जोंहा मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे बेवहायबो डिपुटि चिफ सार प्रमद गोबिन्द बसुमतारी सार MP रोहोनगोरा सार आरो एबसुनि जोंहा मानगोनां दिपेन बर' आरो आं जोङो जयै थांनानै ओइदिनखालिबो जोङो हम मिनिस्टार अमित शाह सारखौहाय जों लोगो लायो जोंनि जेसेबां जेलाव थानाय दिनै रन्जन दैमारि सारनि खोथा बिथाङा दिनै सुप्रिम कर्टआव केसा थांबाय बिनि आरो NIA जों नांनानै थानाय जेसेबांफोर जोंनि जोबथेसालियाव थानाय गुवाहाटि जोबथेसालियाव बिथांमोननि केसनिखौबो जों ओइदिनखालि रोखा रोखा फोरमायदों जे रन्जन दैमारि सारनि गनायखौबो बिथाङा अमित शाह सारा बुंदों जे नभेम्बराव जुदि थांबायब्ला बेखौ बोरै हायो उदां खालामनायनि बिथाङा एसुरेन्स होदों लोगोसे NIA नि केसनिखौबो बिथाङा नोजोर बोनानै हगारनायनि माबाखौनो बिथाङा रायलायदों NIA नि जेसेबां डाइरेक्टर दङ गाव रायलायनानै बे खामानिखौ मावलांगोन होननानै बुंदों दा दिनै जोंहा नेपालनि जोबथेसालियावबो सासे दङ केशव पुयेल होननाय बिथाङा बाथाबारिनि बिथांनिखौबो दिनै बख'नायनि राहा लामायाव लादों थांनाय 4 दाननि सिगां
जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय मानसि सानै दैथायहरनानै अलरेडि बेखौ प्रसेस खालामहैबाय। बिथाङाबो थाबैनो उदां अख्राङाव नुजाफैगोन होननानै जोङो आसा खालामो। दिनैनि दिनाव बिथांमोना मबे रिजनखौ लानानै मबे माबाखौ लानानै जे बिदि खामानि मावदों आं बेखौ मिथिया। हयथ' बिथांमोना गावसोरसो मिथिगोन मा रिजन लानानै होदों। एसेनोसै। NDFB जे फरामा जाहाथे बेबायदि आथिखालाव जे मावबाय थानांगौ जे खामानिखौ नोंथांमोना मावगासिनो दंमोन, बे समावबो जे नोंथांखौ बेबायदि बिबाननिफ्राय बोख्लायनानै माबा मोनसे राजखान्थियारि षड़यन्त्र दं होनना नोंथाङा सानो नामा? थानो हागौ। आंबो बेखौनो बुङो, जों गासैबो टिमानो जों बेखौनो सानदों, थानो हागौ। हयथ' माबा मोनसे खैसार थानो हागौ जायनि फलाव बिदि जादों। दा जियानो जाया मानो जोङो दिनै सरकारजों थानानै जुदि जों खामानिखौ मावाब्ला दा जोंनि थालांनाय खामानिफोरखौ सोर मावगोन? दिनै जों मिथिगौ, गासिबो मिथिखागौ बेखौ, जे जोंनि इसुसफोरा गासिबो सरकारजों थानानै मावनानै खामानिफोरखौ जाफुंसार होनाय। दा सरकारजों थानानै मावाब्लानो बे गासिबो खामानिया जाफुंसार जोबजाया। थ' जों दिनै गासिबो लेहेम जायाखै, जोङो गासिबो गोसो गुदुङैनो दंजोबो। जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि थालांनाय इसुसफोरनि सायाव जों बेखौसो बिथा खालामनानै खामानि मावगोन। जों बबेबा मोनसे क्रेडिट लालायनायनि बुब्लियाव जों गफ'आ। जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंना साक्सेसफुल जानाय। जों बेखौनो हास्थायो आरो जों बेखौनो मावलांबाय थागोन। अराय सम जोङो जोंनि इसुनि सायाव जोङो बिथा खालामनानै खामानिखौ मावलांगोन। गोजोन्थों। लोगोफोर, नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनानानै बोरै मोनखो? जों बयबो मिथिबाय, फैबाय थानाय समाव जुदि बेफोरबायदि गावजों गाव एना एनि बा गावजों गाव दान्थे बिदान्थे जालायनानै इउनिटिया बोरै थागोन? जोंनि समाजखौ गोग्गो खालामनांगौआ बा खौसेथि खालामनांगौआ जाहैनाय नङा नामा? फैमाल जाहैगोन नामा? बे गोबां साननो गोनां बाथ्रा। दा लोगोफोर, नोंथांमोना मा सानो बिनि सायाव कमेन्ट खालामनानै फोरमायदो।